TPF tai Tipra Motha join खालायनाय जों पाथालिया अर्थात गुलेरे गावसावाव बोसकांनि चंमारि मागै जों दिनै अ जागायाव बुथ कमिटि गठन खायका ताम जतननो खुलुमा थानाय 24/8/2020 पाथलिया हायाकेबा गुलिराय गावसावाव जे फुलदुं साइड अर्थात कांचनपुर जे चिनी तिप्रा हानो गुबुन हारक अकुपाइड खालायनानै थांमानि न प्रटेस्ट खायना हिनाय TPF मथा ताई तिप्रा मथा जइन खालाय कमिटि खातानिव आनि बुखुक्तै जे बुथनि कक फाइमानि आब बेतलायनो नाकार जनक हामिया आबो निबागिनै आं TPF मथा हायकेबा तिप्रा हा मथानि थानि नाकार सानो ताइबो नाकार मा सानो अब कुनु फानो तिनी तिप्रा मथानि फाउंडार हायकेबा TPF नि फाउंडार बरक कुनु फानो निर्देश जाक्रै आबान बुखुक्तै हठात खालायनाय भाइरेल नि थाखा आबुन बागे आं नाकार दे आं तेबो नाकार मा सानो TPF नि PK मैडम नि थानि नाकार मा सानो ताई चिनी महाराजा नि थानि बाहायनो आं नाकार मा सानो आनो